बे समाव एसएम निउस नायगिरि साफ्रोमखौबो गिबि फरायबाय। दा बे समाव आङो दंफैयो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं माफ्रेगावनि जे बाहान्दार बसुमतारी नखराव। दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो पेरालाइज बेमारजों गोग्लैसोनानै दङ। बिथाङा पेरालाइज बेमारजों गासैबो माने सोलेरानो अंगहानि जानानै थाबाय। आथिंजों लोगोसे आखाइ आरो बिथांनि जे खुगा, बे खुगाबो माने रायलायनो हायै अबस्थायाव गोग्लैनानै दङ। दा बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम माने दिनैसिम लांनो हायाखै। जायनि जाहोनाव बिथांनि जे नखर, बे नखराव सासेबो जे रां खामायग्रा, गरसे गरनै माने थाखा फैसा लाबोग्रा बिथांनि नखराव रावबो गैया। दा बिथाङानो नखरनि गार्जेन, जायनि जाउनाव बिथांखौ दिनैसिम देहा फाहामसालिसिम लांनो हायाखै। आरो दिनै बिथांनि नखरा जोंखौ हांख्राय हरनानै जे नोंथांमोननिफ्राय बिथांखौ जे मोजां देहासिम लाबोफिननो हायो, बिनि थाखाय नोंथांमोननिसिम बिनि नखरा जा गरसे गरनै रां हरनानै जाय बिथांनि नखरखौ जे बिथांनि नखरसिम माने जाहाथे बिथांखौ मोजां फाहामथायसिम लाबोनो हायो, बिनि फारसे जोंखौ लेंहरनानै बिथांखौ माने मास मोनसेनि बारा जाबाय बिदि अबस्थायाव गोग्लैनाया। दा जोंहा थाखा फैसा गैयैखायनो सिकित्साबो खालामनो हायाखै आरो न'खराव थाखा फैसा खामायग्रा मानसिबो गैया। बेनिखायनो जोङो बेखौ फाहामनोबो हायाखिसै। अननानै सोरबाफोर थाइसे थाइनै हरोब्ला बेफोरजों एसे सिकित्सा खालामनो बेबस्था लानो नागिरदों। सोरबाफोर एसे अननानै हरलादो। ओरैनो बेसेबांसो गोबाव जाखो? गोबावाबो मास मोननैयानो जाखासिगोनदां। दालाय थाखा फैसा गैयैखायनो जेरावबो लांनो हायैखाय ओरैनो उन्दुसोनानै दं। सिखांनो रोङा, थाबायनो रोङा, आथिं आखाइ लोरसोर खालामनो हाया। बेनो जानाय, खिनाय, हासुनाय जोथोन लानांगौ, बोखांनानै खिहोनांगौ, जाहोनांगौ। न'खराव रावबो थाखा फैसा खामायग्रा